आबै बा दुगैगासिनो आबैया नै आहालाय दर फांनायखाय मानसि गैया संदोंमोन मेथाइ लाबोनो नोंनो मेथाइ आयौ आबै दुगैगासिनोसो नै मेथाइ लाबोदो नै आयौ दानदों लायबायलै माखौ आबौआलाय हो आबौ मेथाइ लाबोदो आं मेथाइ आइये बे हेलमेटआ खेबसे गोलैखोलै थोस मैला नांजोब्बाय सेसलै थोस न' हावसो सन्द्रलै जा दं खुमब्राया आयौ आं खेबसे फैबा जा फिसा जा गिदिर गिदिर जाबायना आबै बिराद मोजां जाबायथ' लांथारगोन आं नै बेलाय खुमब्राया नै लकेल आरोना लोगोफोर बे माने गोदो आबैनिसोमोन नालाय हाया ओमफ्राय बिसोर फानजोबनाय बे ओरै खर'मोन आरोना ओमफ्राय दा हासार जाबाय नालाय हायाथ' आबैमोना बासिनो हाखाया गिसिखा अन्थाइबो गैया जेबो हामा हा बिराद मोजां आरोना मैगं थाइगङाबो जाजोबो गय गाय माबा गाय सोब जाजोबो आरो आबैमोननि जायगायावहाय थासुमलियाबो दं ओमफ्राय नैबेयो गया सिगाङाव बिराद लाम दंमोन आरो दा गैला नै फाथैयाबो लांजोबगोन आरोना आं फुरा बायनानैबाबो लांगोन दाखालि आं खेबसे फैनायावहाय लोगोफोर आं दा माने आबैनाव दंफैयो माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना दा स्कुटिजों फैदों स्कुटिया स्टार्टआनो जाथ'वाखै दहाय दाबो नै थसेल' दं माबायाहाय थावहाय दा आबैनाव दंफैयो आबैखौ गैया सोंदों दर फांनो रायनायखाय ओमफ्राय आबैना मैगङा जा मोजां जानानै दं नै लोगोफोर माने मैथा बांगाल ओमफ्राय मैथा गोजा सोब मोजां दंजोबो आरोना ओमफ्राय नैबेस्रा माने खुमब्रा दं आरो नैलाय खुमब्रा जा मोजां खुमब्रा दं आं लांगोन बायनानैबाबो जा मोजां जानानै दं आबैनि लकेसना न'फ्रा नै ओमफ्राय आबै नोंसिनाव अखा हाबाय थायाखै अखा हाबाय थादोंना जादो आबौ जादो नै आबै जागोदो आबौ नै बिसिनानै आं जेबो लाबोनो हानाय जायासै फैसाबो गैयामोन ओरैनो सिंग्रा नागिरदोंमोन सिंग्राबो गैया जादो दे हा औ जादो उफाय गैया बारनाय बासिनाया सोरनाव नुबा सोर देखाया नों आलासि जादोंमोन आरोना आंखौ मोनथियो होननानै बुंदों आरो ए ओमफ्राय मोनथिजोबो आंखौबो ए आंबो समफोर थांसिगोन हा आंनि सोरजों माखौ मिलायदों नै आयौ आं दा फट' खेबगोन आबैमोननिसो आयौ आबैया आंनि हिनजावनिसो आं बायनो हायाना जाजोबदो बेखौ नोंनाव ससमा गैला नों ससमा नांसिगौ ना आबै आयौ आं मा खालामनो दे नों बायनानै लानो फैसा दंबालाय 100 थाखानि मोनगोन ना मोना 250मोन बै हंलाम नंदामोन खोमानिया बियो दाम गोसा माबा जागोनदां बियो 400 500 नङाबा मोन नङा बेखौ बा बारा बावसोदां दाम गोसानिसो मोजां नुयो मोजां ना आयै ससमाबो मोनाखैमोना बेखौ हमफैखायामोन आबौआ मोजां नुदों मोजां मोनदों औ नों मेगना हमबाय थाबा मा जागोन हमबाय थानांगौबा मा जागोन आङो संफोर लांगोनलै संफोर थांबा लांगोन होनदां मैथाखौ आरो खुमब्राबो लांगोन आरो आं जेना मोनाव